clever nih boy. Ah, lebih oke, oke, kita lebih clever ya. Nih ya. Warna berapa kecil banget. Orangnya hasil singgahnya malu banget. Oh, dalam siapa dalam singgah lu? Singgah apa sih nana? Ini kan enggak? Enggak. Guys, जों दा भुटाननि मोनसे दालाङाव बेरायफैदों। जायगाफ्रा बरिया मोजांखा। बेसेबांबा गोजौ हाजोआव दङ। गाहायाव नाहरबाथाय ग्रं ग्रं फिसा फिसा नुहुरजोबखायो। जों दा भुटाननि हेंजिं ब्रिजआव दङ। भिडिअ स्ट्रिमिंमोन मा खालामदों? गाबोननि भिडिअ गान दामनांगौमोनलै लाइथुरलायबावबाय आसोलफ्रा होबाय